खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम सीएमआ सा 672 गोदान थिसनगिरिफोरनो थिसनथाइ लाइजाम राननानै होयो। धेमाजि एफसिआइ वेयारहाउसनिफ्राय 26,000निबो बांसिन माइरं बेग गोमादों। जुबिन गार्गनि गोदान सावथुन रय रय बिनालेनि पाइरेसि केसआव सिआइडि आसामआ 3 सुबुंखौ खायो। बङाइगाव पुलिसआ गोबां खावनाय जाथायजों लोब्बा थानाय नंखाय खौरांगिरिफोरजों लोगोसे 3 सुबुंखौ खायो। जरहाटआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गं 25 न'फोरा खामजोबदों। इउपिनि गड़चुकआव 40 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादों, सासे सुबुंखौ खायो। आसामनि डिग्री फरायसालिमाफोराव पलिटेकनिक डिप्ल'मा फरायफारि जागायगोन। डक्टर बनिकान्त काकति मेरिट बान्था स्किमनि सिङाव सा 11,000निबो बांसिन फरायसाफोरा मुलाम्फा मोन्दों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसाम सीएमआ सा 672 गोदान थिसनगिरिफोरनो थिसनथाइ लाइजाम राननानै होयो। आसामनि गिबि मन्थ्रिया 8 दिसेम्बर खालि हादोरसानि नोगोर खुंथायखौ गोख्रों खालामनानै हाउसिं आरो आरबान एफेयार्स बिफानाव सा 672 गोदान थिसनजानाय सुबुंफोरखौ थिसनथाइ लाइजाम गथायना होयो। बे थिसनथाइफोरखौ नोगोर आफाद, जौगाथाय बिबानगिरि आरो नोगोर एजेन्सिफोरनो नोगोर बिथांखि, सुबुं सिबिथाइ, दाखोर-दाला सामलायनाय आरो दाथायारि हाबाखौ गोख्रों खालामनो बिबान होनाय जागोन। बे गोदान थिसनथाइजों दानि खुंथायाव होनाय सोरखारि साख्रिनि अनजिमाया गासै 1,41,866 सिम सौहैबाय। मावख'आरिफोरा बुङो दि गोदान मावफारिया आसामाव सोलिबाय थानाय आरो फैबाय थानाय नोगोर जौगाखां मावथांखिफोरखौ गोख्रै खालामनायाव मदद होगोन। गिबि मन्थ्रिया गोदान मावफारियाफोरखौ सैथोथिखौ लाखिनो खावलायो आरो हादोरसायाव गोदान मुगानि नोगोर दानायाव सांग्राङै बिहोमा होनो खावलायो। नैथि खौराङाव दङ। धेमाजि एफसिआइ वेयारहाउसनिफ्राय 26,000निबो बांसिन माइरं बेग गोमादों। धेमाजियाव थानाय फुड कर्परेसन अफ इन्डिया एफसिआइनि गुदामनिफ्राय 5.20 कौटि रांनि 26,800निबो बांसिन साबसिडिनि माइरं गोमाबाय। बे स्टकआ पाब्लिक डिस्ट्रिबिउसन सिस्टेम (पिडिएस) आरो फरायसालि मिड डे मिल स्किमनि थाखायमोन। एफसिआइनि लखिमपुर मावख'नि इसिङारि नायबिजिरनायाव एजेन्टफोरा माइनि आंखाल जानायनि खौरां मोननायाव गिखांनाय सोमजिदों। जायनि जाहोनाव बिबानाव थानाय सुबुं राकेश दासजों लोगोसे 7 मावख'गिरिखौ सासपेन्ड खालामनाय जायो आरो बिफानारि नायबिजिरनाया जागायदों। ओनसोलारि सुबुं माहारिफोरा आबुं रोखाथिखौ मोननो थाखाय पुलिसनि दैदेननाय नायबिजिरनायखौ दाबि खालामगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। जुबिन गार्गनि गोदान सावथुन रय रय बिनालेनि पाइरेसि केसआव सिआइडि आसामआ 3 सुबुंखौ खायो। रुंसारि रोजाबगिरि फावखुंगुर जुबिन गार्गनि गोदानसिन सावथुन रय रय बिनालेखौ पाइरेट खालामनायनि दायाव सिआइडि राम्सआ 3 सुबुंखौ खादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे हमनायखौ 2025 मायथाइनि नबेम्बर-दिसेम्बर दानाव खालामनाय जादों। दायनिगिरिफोरखौ कक्राझारनि रफिदुल इस्लाम आरो बेंगलुरुनि महम्मद सद्दाम हुसैन आरो मुसम गगै होननानै सिनायथि मोननाय जादों। सावथुननि दिहुनगिरिनि अजदनि उनाव कपिराइट आयेन, आइटि एक्ट आरो सिनेमाट'ग्राफ एक्टनि दफानि सिङाव बे केसखौ रेजिस्टार खालामनाय जादों। सिआइडिआ बुङो दि बे हमजानाया पाइरेसिखौ होबथानो आरो राम्सनि सावथुन दारिमिनखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे गिदिर आगान। ब्रैथि खौराङाव दङ। बङाइगाव पुलिसआ गोबां खावनाय जाथायजों लोब्बा थानाय नंखाय खौरांगिरिफोरजों लोगोसे 3 सुबुंखौ खायो। बङाइगाव पुलिसआ गोबां खावनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे खौरांगिरिजों लोगोसे 3 सुबुंखौ खादों। गुबै दायनिगिरिखौ इमाम उल हक होननानै सिनायथि मोननाय जादों। फोथायनाय लाबोनो थाखाय गावखौनो खौरांगिरि होननानै सिनायथि होदों। बिथांनि लोगोफोर सन्जय दास आरो प्रज्ञान नार्जारिजों लोगोसे पुलिसनि खसाब गाननानै हरनि समाव खावनाय आरो 5 नबेम्बर खालि निउ बङाइगाव एपार्टमेन्टआव सिखाव खावनायनि अजद होनाय जादों।
पुलिसा बिसोरनि कब्जानिफ्राय खावनाय गोबां मुवा बेसादफोर बोखांनो हायो, जेरै गंथाम गोथां कार्ट्रिज, गंस्नि सनानि चेन, गं 9 मबाइल फन, मोन 6 आस्थाम, 2 रुफानि खाउरि आरो 98,000 नोगोद रां, लोगोसे दायनि समाव बाहायजानाय पुलिसनि इउनिफर्म। साथामखौबो सोंनाय फिननाय खालामनाय जादों आरो बिबानगिरिफोरा सांग्रांथि होदों दि नायबिजिरनाया सोलिबाय थानाय समाव आरोबाव गोबां खाजानो हागौ। बाथि खौराङाव दङ जरहाटआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गं 25 न'फोरा खामजोबदों। 8 दिसेम्बरनि फुंबिलियाव जरहाटनि फासिआलि ओनसोलाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गं 25सो फिसा भारा न'फोरा खामजोबदों। अरआ मोनसे लेनआव जागायदोंमोन आरो गोख्रैनो खाथिनि बिल्डिंफोराव गोसारदों। गोबां गेस सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाहोनाव अर खोमोरनो नाजानायखौ गोब्राब खालामदों। खाथिनि गंनै गारिफोराबो आबुङै सिलिंखार जायो। खाफाल मोजांदि रावबो जखम एबा जिउ खहा जायाखै। अर खोमोरग्राफोरा जोबनायाव अरखौ सामलायनो हादोंमोन आरो जायगानि बिबानगिरिफोरा खहा जानायखौ बिजिरनो आरो खहा जानांनाय नखरफोरखौ हेफाजाब होनो जुरिबाय। थागिरिफोरा अरखौ हरखाब आरो गोख्रों होनना फोरमायदों, जेराव गोबाङानो गावनि गासैबो बेसादफोरखौ खोमाना लानांदों। 6थि खौराङाव दङ इउपिनि गडसुगाव 40 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादों, सासे सुबुंखौ खायो। गडसुग पुलिस थानानि पुलिसआ गावसोरनि आवथायाव थानाय आइएसबिटि ओनसोलनिफ्राय 40 किल'ग्रामसो गान्जा बोखांनो हादों। बे फेग्रा मुवाखौ 2 ट्रली बेग आरो सासे सुबुंनि 3 ट्रेभेल बेगआव मोन्नाय जादों, जाय चेकनि समाव थांबाय थादोंमोन, गासै 41 पेकेट। सन्देह गोनां सुबुंखौ उत्तर प्रदेशनि गाजियाबादनि अमित राम होननानै सिनायथि मोननाय जादों, जायखौ नारक'टिक्स, ड्राग्स एन्ड एन्टि-कराप्सन साबस्टेन्स एक्टनि सिङाव हमनाय जादों। पुलिसआ फोथायो दि बे केबआ नसुंसेनि रायजोनि थाखायमोन। 7थि खौराङाव दङ आसामनि डिग्री फरायसालिमाफोराव पलिटेकनिक डिप्ल'मा फरायफारि जागायगोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ फोसावो दि बिगियान आयदानि फोरोंथाय होग्रा सरासनस्रा डिग्री फरायसालिमाफोराव थाबैनो टेकनिकेल आयदाफोराव पलिटेकनिक डिप्ल'मा फरायफारि जागायनो हागोन। फरायसालिमाफोरखौ गावसोरनि लेब, थाखो खथा, आगजु आरो मावफारियाफोरनि गोहोखौ नायफामफिननो आरो जाथावना रिपर्ट गथायनो थाखाय बुंनाय जादों। AICTEनि मानथाखो आबुं खालामनाय फरायसालिमाफोराल' डिप्ल'मा फरायफारि जागायनो गनायथि होनाय जागोन। सोरखारा फैगौ सोलोंथाइ सेसननिफ्राय साख्रि गोनां टेकनिकेल सोलोंथाइ होनो थाखाय थाखानाय फरायसालिमाफोरनि दाथायफोरखौ बाहायनो थांखि लादों। 8थि खौराङाव दङ डक्टर बानिकान्त काकति मेरिट बान्था स्किमनि सिङाव 11,000निबो बांसिन फरायसाफोरा मुलाम्फा मोन्दों। डक्टर बानिकान्त काकति मेरिट बान्था स्किमनि सिङाव बे बोसोराव आसामनि सा 11,250 मेलेमगोनां फरायसाफोरनो गावसोरनि सोलोंथाइखौ हेफाजाब होनो थाखाय स्कुटि होनाय जादों। बेनिनो सा 6,860आ हिन्जावसाफोर आरो सा 4,390आ हौवासाफोर। आसामनि गिबि मन्थ्रि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु, हिर' मटर्सनि बिबानगिरि, प्रिन्सिपाल आरो फरायसाफोरनि नुजाथिनायाव हेन्ड अभार खालामनाय जायो। गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि फरायसाफोरा गनायजाथाव ड्राइभिं लाइसेन्स बाहायनांगोन आरो हेलमेट गाननांगोन। रैखाथि आरो आब्रुथिया गोनांथार। थांनाय बोसोरनि रुजुनायाव बे बोसोराव मुलाम्फा मोनग्राफोरनि अनजिमाया 40,000सो खम। बे खमायनायनि थाखाय गोबां फरायसाफोरा गुबुन मोनसे हेफाजाब मावथांखि सायख'नायनि थाखाय जादों, निजुत मयना आसनि। सरकारा 1 जानुवारिनिफ्राय हौवासा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोदान हेफाजाब हाबाफारिबो फोसावदों। फारसेथिं रामनि मावथांखियाव मेडिकेल सोलोंथाइखौ बांहोनाय जादों। आथिखालाव 2,000 मेडिकेल मासिफोर आरो 2030 मायथाइसिम 5,000 मासि होनायनि थांखि दं। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।